Hello guys, welcome to my YouTube channel. Nोंथांखौ YouTube channel बरायबाय फाइन नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोरा आं दिनै नोंथांनि मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा होनो रसमा आरो रसमा फिसायनि आरोना बिथांमोननि सायाव आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों होनना बुङोब्ला आं नोंथांमोनखौ दसे उनाव फोरमायगासिनो दं ओमफ्राय बेखौ फोरमायनि सिगां आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खालामनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरोना फैदो बिदिब्ला जोंना मेन आयदायाव दानिया मा होनो रसमा आरो रसमानि फिसायनि सायाव मानो भिडिअ लादों होनना बुङोब्ला रसमा फिसाय जारिमिनहाय मोनसे कल रेकर्डिं हगारदों आरोना बे कल रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनायाखैब्ला एबा नुवाखैब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन ओमफ्राय आं सानदोंमोन जे मा होनो रसमा फिसायजों फाथैलाय बिसिलायबाय गारलायबाय सानदोंमोन आं ओमफ्राय बिथांमोना दाबो फाथैलाय बिसिलायाखैनो बिथांमोना दाबो सिरि सिरायैनो दङ ओमफ्राय बे कल रेकर्डिंआव मा रायलायदों एबा मा होनदों नोंथाङा बे कल रेकर्डिंखौ खोनासंना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय बे कल रेकर्डिंखौ आङो मा होनो रसमा फिसायनि मा होनो फेसबुक पेजनिफ्राय मोननो हादों दे बिथांनि फेसबुक पेजआ मा होनो जारिमिन ब्रह्म आरोना बिथांनिफ्रायनो मोननानै आं नैबे भिडिअखौ कल रेकर्डिंखौ लाखिनाय जादों नोंथांमोना खोनायाखैब्ला खोनासंनो मोनाखैब्ला खोनासंना लादो एबा नुवाखैब्ला नायना लादो आरोना बिदिब्ला खोनासंना लादो लोगोफोर बे हिनजावा दंहैयो जेब्ला बै न'खरनो खोन्था हरदोंना हराखै बेखौसो नांगौ आंनो बेबा खोन्था हरदोंना हराखै न'खराव बिसाथ' हिनजावनिया रेसमानाथ' जेनेबा माबा खोमा मालाय न'खरावनो सारुन हगारखाबाय खोमा सारुन हगारबाय हगारखानायनिसाथ' बिमा बिफाया बेबायदि हगारखो बेखौ जेनेबा बेखौनो आसरित मोनो आरो आङो आयौ सोरबासि बिमा बिफाया बेबायदि जायोलै ना हौवाया दाय मावदों ना माबा मावदों मा बिमा बिफा बेलाय मा बिमा बेलाय नोंखौबो बेनाव अननो रोंनाय दंमोनलै बिजामादै सासे आंहा बिजामादै दङ आंनि फिसौखौ आं बिजामादैया नायगासिनो दङ बे गियाना गैया नामा बिमानाव मोनजायाखैना मोनदोंआखै जेनेबा दा हनै बे नोंसिनिफ्राय रासिन आरोबाव खस्थ' जानांगोन बियो खस्थ' बेफोरथ' जेनेबा थांनानै थासान्दियाव खस्थ'आथ' दा लाखानांगोन माबा मोनसे मावनानै जाखानांगोन दा बुस्थुआ सारान हगारनाय बायदि होननानै मिथिनाय जादों आरो ना दाथ' जों बेखौनो सानबाय जेनेबा नोंथ' गाराखै ओमफ्राय बिमा बिफायाथ' बेखौ गामिनि मानसिया रायजो राजाफ्रा लाबोना होथारनांगौ बोरा बुजायनानै हाबायाथ' नोङो हाबाखौथ' होखानांगोन जेनेबा नों गामिनि मानसिफ्रा नोंनिथ' गोबावनिफ्राय दंहैयो गामिनि मानसिफ्राबोथ' हमनांगोन ना बिसोरखौ नों हाबा जाया मुवा थानो मोना आरो गामिनि मानसिफ्राबो मोनथियो जे बिहा ओरैहाय मिटिं जानानै दं डाइभर्स जायाखै दा गावसिनि सायावसै आरोना आरो बै हिनजावाबो डाइभर्सआनो जायाखैनो बै हिनजावाबो बेखौ सोर हिनजाव हिनजावाबो दंथ'यो ओमफ्राय न'आवनो बै आगोलनिया बे आगोलनियाबो डाइभर्स जायाखैनो दा मा खालामलायो गावसोरसो दंसै आरोना गावसोर मा खालामो गावसोर दंसै आंनिखौ आं मावगोन बेनो नोंनि गोसो सिङाव थानायखौ नों मावबाय थाबायनाय बेखौथ' नों जोंनो खोन्थानो हाया नङा होमबा नों मा लादों मा लायाखै जों उनाव बेखौ मिथिखागोन बेखौ सेयार खालाम आं साननायखौ आं बिसोरनो सेयार खालामथ'नो हानाय नङा आरो आं बेखौ मिथिखाबाय फैनाय नों मा सानदों बेखौ जोङो अलरेडि नों बेखौ डिक्लेयार खालामनो हाया दा मानो होनबा गासिबो बुंग्रोना लानांबाबो जायाना दा नोंसोरो जेनेबा सोलोंना हरलाबायदोंमोन मिथिबाय आं मोनायाव माने नों बेखौ रायज्लायगोन साननानै दोनखादों आरो ना आं जेबो मिथिया ओमफ्राय दहाय फुङावसो बिनानावा खोन्थाहरदों बे खोथाखौ ओमफ्राय दहाय फुङाव खोन्थाहरबाबो जेबो मिथिया आङो जेनेबा आं ओरैनोसो हरदोंमोन फैनाय होननानै ओमफ्रायसो नोंजों रायज्लायखांनायनि उनाव बिनानावा खोन्थाहरगानोना ओरैबायदि ओमफ्राय नोंनो हरफिननो फारनांबाय आङो मिथिबाय हाबाब गथायाथ' मारैबासो नंखायनो बैनाया आंखौ माबा मोनसे सन्देह खालामनानैसो हरदों खोमा सानदों खोमा होननानै ओमफ्राय आं नोंनो फन हरफिनथारबाय आरो आं हाब बैनायाथ' बेबायदि नङा आंखौ गाज्रि सानगोन होननानै ओमफ्राय दा फन खालामनाया आङो नों फन हरना 12थासो जाबायमोन खोमा
टाइमाबो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय एबा खोनानो मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो सोरनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बिथांमोनाहाय गारलायथारनांगौ ना गारलायनाङा नोंथांमोनाबो एसे साजेसन हरनो हागोन आरो ना बुंहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों ओमफ्राय आंनि साइडनिफ्रायथ' मा बुंबावनो आरो ना बेराफारसे माबाफोरखौ नायोब्ला गारनांगौबो जायो गारनांगौ जायो ओमफ्राय बिथाङा आंनि मथेबा बिथांमोना मिलायफिनलायलायनायानो बेस्टखौ आं सानो आरोना मानो होनना बुङोब्ला बिथांमोना फिसा सासे दं बै फिसा सासेखौ फेदेरै फोलावै फोरोंलांनांगौनि दायथ'आ बिमा बिफानाव थायो बेनि थाखायनो जाहाथे फिसानि मोखांखौ नायनानै बिथांमोनाहाय बेफोरबायदि फिसा सासेखौ नायनानै बेफोरबायदि आनि गोदाव सोराव जायालासिनो सानैजों गोरोबलायनानै जयै रुजु रुमु संसार जालांफिननायखौ आं लुगैयो आरोना आंनि गोसो एबा आंनि साननायनिफ्राय आरो बेफोरबायदि जाजानो लुगैयो आरोना आङो जाहाथे बिथांमोना गारलायालासे सिगांनि दायफोरखौ खेमा होलायनानै सानैजों ज' मिलायनानै नैबे फिसा सासेखौ मा होनो मोजाङै मोजां फोरोंलांनानै इयुनावहाय सासे गेदेर मानसि खालामहैनो हायो बेफोरबायदि साननानै बिथांमोना मिलायफिनोब्ला मोजां जागौमोन आरोना ओमफ्राय माथो बुंबावनो आरोना बिथांमोननि खोथासै बिथांमोननि पार्सनेल लाइफखौ हाबनानै इसिबां मानि बुजायनोबो हानाय जोंहा इसिबां मानि पावार गैया बिथांमोना मा जादों मा जायाखै सिगांनिफ्राय जों नुबोआखै आरोना बेनि थाखायनो जों इसिबां मानि बुंनांगौबो माबा गैया आरोना ओमफ्राय जिखुनु भिडिअखौ माबायदि मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगोसे नेक्स्ट भिडिअआव बाय